मोजां मोननायखौ माबोरै नायनांगौ बेखौ मिथियागारानो बेखौ जोबोद मोजां मोनदोंमोन आं आरो उनावसो गोबां दुखु मोननांबाय। आरो दा नाय, बियो आंनि मेगननि सिगाङाव दंबाबो आं बेखौ नायनो हाया। बियो आंनि सेराव मिनिफाबो आं बेजों मिनिफानो हाया, रायज्लायनो हाया, बावगारनोबो हाया। मा खालामनो जेबो साननानै मोनला। आंनि जिउआ आं बिखौ माब्लाबाबो मोननाय नङा।